माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय गोबावनि उनावहाय बरायग्रोनाय थाबावबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोखि बेयो जाहैबाय बिफां गायनायनि भिडिअ सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय जोंनि गामियावहाय मोनसे ग्रुपआ बिफां गायनायनि बिफांफोर मोनदों आरो माखासे बिफांफोर जेरै थाइजौ बिफां निम बिफां सिलिखा बिफां बिदि मोनदों आं बेखौनो नोंथांमोनजों दा एसे शेयार खालामनो नागिरदों आरो बिथांमोनहा मा होनो नोंथांमोनाबो एसे खोनासंलांदो माबायदि सिस्टेमैहाय बिथांमोनखौहाय गायनो थिनदों बेबायदि आं नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ लाबोबाय आरो नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे अब्लासो मिथिनो मोनगोन आरो अब्ला थुदो लोगोफोर बिफाङा गायगासिनो हरैथिङै ओमफ्राय जोंनि ग्रुपनि नङा आरो आं ओरैनो नायफैदोंसो गायगासिनो दं आरोखि नै सासे बेवाइनि हायावहाय गायबाय जायगा लानानै गायनो थिनदों नालाय ओमफ्राय गायबाय आरो नै बिसोरो बे एरियायावनो गायगोन ओरैहाय बैसिम बिफाङा जा बुरजा न'आवबो दंबावो ओरैहाय नै बावहाय माखासे दङ नै बेवहाय थाइजौल' लाबोग्रोदों नामा बिसोरो ना नैबेखौ सिलिखा बिफां होनदों नामा बे सिलिखा बिफां ओमफ्राय थाइजौ हाइब्रिद थाइजौ नै ओमफ्राय नैबेयो नैबे मा बिफां हो बेवाइ बे आवजार बे आवजार नङा बेयो खोरमां बिफांनो आंथ' सिनायबावा माबायदिथाय साया जाग्रा ओमफ्राय नैबेयो माबा मा होनोमोनलाय बेखौहाय कृष्णचुरा सिलिखा बेबायदिनो दं आरोखि ओमफ्राय बैयाव न'आव माखासे बिफांफोर दंबावो नैबावबो माखासे गायबाय थाइजौआ हाइब्रिद गाहायावनो थायग्रा हाइब्रिद निम बिफां दङ बेहाय गायगासिनो दङ नै बियो माबा सिलिखा हासार होगासिनो हासाराबो मोनखादों आरोखि नैबेयो निम बिफां बोरै होनदों हासारबो मोनदों नेटबो मोनदों ने नेटआ नै मोनसे जायगायावनो बिदि गायनो थिनदों ने ज'नो ओमफ्राय बे गायनायनि फैसा मोनगोन आरो स्किम गायग्राफ्रा मोजां गाय गोथौ जावनानै गाय देनां मोनजानाय बायदि मिलायहोजोबनांगौ गासिबो नै निम बिफाङा जा मोजांखा थाङैनि खोथायानो गैयाना हा दंजोबखायो जा मोजां जोथोन लाबानो आरामसे देनां जाबाबो जाख'नो हानाय नङा फिथाइफोरखौनो हासारा नै बे हासारफोरा माबाया बिफाङा खयदाल होनदोंमोन बिफाङा खयदाल मोनबोदों 250 दाल बिफाङा 250 दाल ओमफ्राय नै 250 ना 400 दाल बिफाङा 400 दाल ओमफ्राय हासारा 10 बेग न'आव माखासे दङ मुसारिया गोलाव गांथाम मुसारिया नै बिदि गोलाव गांथाम माने सोंनायनि थाखाय आरो मोसौ बोरमा जायैनि थाखाय गायगासिनो नै बैसिम गायलांगोनदां बबेसिम थांगोन बेलाय बैसिमसो थांगोनदां ना गोलाव थांगोन एसे दा बेबायदि गायगासिनो दं आरोखि बिसोरो ग्रुपैनो ज' बोराय बुरि ओंखारनानै गायदों हाजिरा गारनांला औ मोजां जाबाय हाजिरा दालाय नङासो हाजिरा होनायनि फैसा एसे हरखादोंमोन आरो बेसेबां दोनदों 4000 औ गायनायावहाय हाजिरा होनो थाखाय 4000 मोनबोग्रोखादोंमोननो मैयाहाय बिफां लायनायावहाय ओमफ्राय दा बे फैसाखौहाय बिसोरो खामला होआग्रा गावसोरनो ओंखारनानै गायजोब्बाय आरो गामिया सराइबिलनि मजाथि गामि मजाथि गाव बिरगोस्रि ग्रुप बिथांमोननि ग्रुपआ बिरगोस्रि ग्रुप बिरगोस्रि ग्रुपआवहाय मोनदों आरो बेखौहाय बिफांखौहाय 400 दाल बिफां मोनदों ओमफ्राय हासार मोनदों नेट मोनदों दा बिथांमोनहा बेखौहाय गायनानै फोथांनानै फिथाइ फाननानै मोनजासिगोन आरो देनांहाय थाङैनि खोथायानो गैया बिफाङा गोथां मोजांथार न'आवहाय माखासे दंबावो बैयावहाय माखासे दंबावो 400 दाल नालाय बुरजा दाबो जेबोआनो जायाखै नै बिफाङा मोजां नै गिदिरथार
गिदिर गिदिरबाबो एकदम माबा आरो गोथां रानला रानलि नङा हा गोनांगो जाखानाय गोथौ गोथौ गायनानै माबाबानो हा जावनानै गायबानो थाङैनि खोथायानो गैया जायगायाबो मोजां जाबाय खुलानो दा बेबायदि आरोखि लोगोफोर माखासे दंबावो मानसिफ्रा दखानावहाय थांदों फुङावहाय ओंखाम जायाखैनो बैयावहाय खाथियावनो जोंना गामियाव दखान दंखायो नालाय बैयावहाय जालां दखान होनो बेवहाय रुटि जानो थांदों फुरि गुगुनि दाउदै बिदि मोनो नालाय दा बिसोरो मावगासिनो दङ आरो दिनै सानसे मावसिगोन बिसोरो बेयावनो दा आंबो थांनोसै आरोखि लोगोफोर बिसोरो मावबाय थाथोंसै आंबो न'आव थांनोसै आंनि खामानि मावहैनोसै ओमफ्राय आङो बिसोरनि बिफांखौहाय न'आव गायनो होननानै फांब्रै लाबाय आरो आं देखायहैनि र' नोंसोरनो बिफांखौहाय मोजां मोजांथार मोजां मोजांखौ बासिनानै लाबाय आंबो न'आव लांनानै गायनोसै आरो थाइजौफोराथ' हाइब्रिद होन्दों हाइब्रिद थाइजौआथ' गाहायावनो थायोना देनांहाय मोनजानाय बायदि आरोखि आंबो गायहैनोसै नालाय ओमफ्राय आंबो गायो होननानै लाबाय आरो आङो नै बे थाइजौआ फांनै जाबाय थाइजौ फांनै ओमफ्राय नै बियो निमखौबो नांगौ ओमफ्राय नै बियो माबा मा होनोमोनलाय बेखौ सिलिखा होनदों सिलिखा आरोनो आरो बियो सिलिखानो बियो बिसोर फांब्रैखौ लाबाय आङो बेखौ आङो दा लांनानै गायहैनोसै मोजां मोजांखानै गोथां गोथांनो रोगाग्राफ्रा हनै बाननानैसो रोगानांदों बेग मोनसेना 50 केजि दङ बेग मोनसेयावहाय गिलिर जायो ओमफ्राय सानैजोंसो बाननानै रोगानांगौ बैयावहाय दंबावो नै बिसोरबो बिमायं बियायं बाबु रायदाव बाबु रायदाव खाजा होदोंमोन दा बोलो बायजानानै फैखो ना माखो बिलाय देनां थाइजौखौ बेबो जागोन थाइजौखौ नोंबो जागोन ने देनां ने थाइजौखौ नोंबो जागोन ना बाबु रायदाव नों बायजायो नोङो नों बायजायो नामालै नै आंहा बायाम बाबु बायाम सिख'नोनो हाला बाल थुब्र' जानो गिनांगौ थुब्र' जानोसो गिनांगौ इस मोनजाबाथ' खुसिखा गाइखेरबो लाबाय नै आंहा आंनि आधा लिटार ओमफ्राय न' खाथियाव आधा लिटार बाजैमोननि बिसिना बिफां गायनायनि फैसाया 25,000 खेबनै मोनगोन होनदों आरोखि 50,000 मोनगोन होनदों ओमफ्राय दा बिसोरो बेखौ गायखांनानै फट' खेबनानै लांबासो 25,000 मोनग्रोगोननो ओमफ्राय बेनि उनावहाय बिफाङा थांजोबखांबा आरो फट' खेबबावनानै आरो 25,000 मोनबावसिगोन आरो गासै 50,000 मोनगोन ओमफ्राय दा गायनायनि थाखाय 4,000 एडभान्स मोनदों आरोखि बिसोरो खामला बायदिसिना बिदिनो लाबोनाय मानाय बिदिनि गारि भारा होनो मानो बिदिनो 4,000 मोनग्रोदोंमोन बिसोरो ओमफ्राय दा गावसोरनो बोराय बुरि ओंखारनानै गायबाय आरो खामला होलायाखिसै गावसोरनो बुरजाखा नालाय ओमफ्राय दा गायगासिनो आरोखि बिसोरो आङो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोखि लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोननि गामियावबो मोनदों नामा खिन्थाहरदो अननानै जोंनि गामियावहाय बे ग्रुप मोनसेल' मोनदों आरोखि नोंथांमोननि गामियावबो अबे गामियावहाय अबे डिस्ट्रिक्टनि मोनदों अननानै खिन्थाहरलायदो आरोखि लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला